नोंथांखौ आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव दिनै खनसेबाव बरायनानै लाबाय। लोगोसे आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङै गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो बेबायदिनो आंबो दिनै मोजाङैनो दङ। बेबायदिनो जोङो बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो थाबाय थानो हाथों आरो जों इसोरखौ बाख्नायबाय थानो हाथों। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोबावबाय। दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों जोङो सावरायनो नागिरदों जाहैबाय जे जोंनि गाननाय ड्रेस, बे गाननाय ड्रेसनि सोमोन्दै जोङो सावरायनो नागिरदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलां, जाहाथे दिनैनि बे गाननाय ड्रेसनि सोमोन्दै सावरायनायखौ क्लियारलि नोंथांमोना बुजिनानै मोनो आरो बेबायदिनो आंबो जे बाइबेलनिफ्राय जोङो जयैनो सोलोंज्लायनो हायो। दायो जोङो सावरायनायनि सिगाङावनो प्रभु जिशु ख्रीष्टनियाव जोङो आर'ज खालामनि, जाहाथे जोंनि सावरायनाया मोजांनि थाखाय जायो आरो जोंनि सावरायनाया प्रभु जिशु ख्रीष्टनियाव आरो मोजाङै इसोरजों दैदेनजायो। बिनि थाखाय इसोरनियाव आर'ज खालामनि। आफा इसोर प्रभु जिशु ख्रीष्ट, जोङो दिनैहाय जोंनि गाननाय ड्रेसफोरनि सोमोन्दै जों सावरायनो नागिरदों। जोंनि गाननाय ड्रेसफोरा नों बिफा इसोरनि बायदि जानोब्ला जों माबायदिहाय जोङो गाननो नांगौ, मा ड्रेसखौ जोङो गाननो नांगौ, माबायदि ड्रेसखौ गानोब्ला नों बिफा इसोरा हामजायो, दा बेनि सोमोन्दै जोङो सावरायगोन। बेनिखायनो नों बिफा इसोरा जोंखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम दैदेनदो, जाहाथे मोजाङैनो जोङो सावरायनो हायो आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो बयबो बुजिलायनानै लानो हायो। हामबायनो दाफा बे सावरायनायाव नों जागायजेननायनिफ्राय जोबजासिम थागोन होननानै नोंनियावनो आर'ज गाबनायजों बासायगिरि प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङै बिबाय, आमेन। जोङो बाइबेल सिरि फरायनि 1 तिमथि 2:9 आरो 10 सिरिखौ जोङो फरायनि। बेबादिनो हिनजावफ्राबो गानजाथाव गाननायजों लाजिनो गोरोङै आरो थर गोनाङै गाव गावखौ समायहोथों। लेमसा हेबनायफोर आरो सना नङाब्ला माणिकफोर नङाब्ला दाम गोसा हिफोरजों नङा, नाथाय मोजां हाबा मावनायजोंसो। आरो जाय हिनजावफ्रा धोरोमखौ फालिनो हास्थायो बिसो थिक। बे बाइबेल सिरिखौ फरायनाय लोगो लोगो जोङो बुजिनो हाखाबाय। जोङो बयबो गावनि खोमाजोंनो खोनाबाय जे फरायनायावनो जे जोङो गानजाथाव ड्रेसजों गानजाथाव ड्रेसखौसो जोङो गाननानै जे गावखौ समायहोथों होननानै जे बाइबेला जोंनो रोखायै फोरोंबाय, बुंबाय, जोंखौ उपदेश होबाय जे जोङो बेवहाय जे हिनजावफोरनि गाननाय ड्रेसनि सोमोन्दै बुंनाय जादों। हिनजावफोरखौ थांखि खालामनानै बेवहाय बुंनाय जादों। बेयो जाहैबाय जे हिनजावफ्रा जे गानजाथाव ड्रेसखौ, जाय ड्रेसखौ गानोब्ला जे नुनायाव गाज्रि नुवा, बेबायदि गानजाथाव ड्रेसखौ गाननानै गावखौ समायहोथों होननानै बुंदों। जे जोङो गावखौ समायहोनो थाखाय जोङो ड्रेस गानो, बेबायदिनो मोजां जोङो ड्रेस गानो, बेबायदिनो अनेक रोखोमनि जोङो ड्रेसफोर गानो, बेबायदिनो गावखौ समायहोयो। गावखौ समायहोनो थाखायनो जोङो सना रुफाफोर गानो, जोङो खानायफोर बेबायदिनो लेमसा हेबनाय, सेला हेबनाय अनेक रोखोमनि बेबायदिनो जोंनि हिनजाव माहारिफ्रा जों गानै जोमै गावसोरखौ समायहोयो। नाथाय अब्लाबो जे बे समायहोनाया सिम्पोल जानांगौ, बेखौ बाइबेला बुङो जे जों गावखौनो समायहोनाया जे सिम्पोल भाबै जानांगौ। बेबायदि सना रुफा गहेना गाननायजों बांद्राय समायहोआलाबानो, बेबायदिनो गाहायाव बुंदों, नाथाय मोजां हाबा मावनायजोंसो जोङो गावखौ समायहोनो नांगौ। आरो जाय हिनजावफ्रा धोरोमखौ फालिनो हास्थायो बेसो थिक। सना रुफा गानफबनायजों जोङो गावखौ समायहोआलाबानो जे इसोरखौ मानिनायजों, जे मोजां हाबा मावनायजोंसो जोङो गावखौ समायहोनो हायो होननानै बुंदों। जे बे आरो गुबुन फारसेखै जे मोजां हाबा मावनानै गावखौ समायहोनायासो जे इसोरखौ मानिनानै गावखौ समायहोनायासो, इसोरनि गियानफोरखौ लानानै, इसोरनि सास्त्रनि गियानफोरखौ लानानै गावखौ समायहोनायासो मोजां समायसोयो। जों बेफोर बाइबेलाव फरायब्ला जों गोबां मोननो हायो। दानि बे टेक्न'लजिजों जौगासारनाय मुगायाव गोबां
रोखोमनि गोबां रोखोमनि गाननाय ड्रेसफोरनि डिजाइन बानायनानै गाननाय जोङो नुगासिनो दङ आरो फैगासिनो दङ। जों बयबो गानो। बे डिजाइननि गाननाय ड्रेसफोराव जायफोर डिजाइननि गाननाय ड्रेसफोराव मोदाय एबा सैताना बाहागो लाफानानै दङ, जों बेखौ रावबो हमदांनो हाया आरो बेखौ रावबो मिथिया। बेखौ गाननायाव जे जोंनि जि खहा जालांगासिनो दङ, दानि गोदान मुगानि जे टेक्न'लजिजों जौगानाय मुगानि जे ड्रेस, गोबां रोखोमनि ड्रेस, बे डिजाइननि ड्रेस बेफोरखौ गाननायाव जों मानसि माहारिनि गोबां खहा जागासिनो दङ। जों बेखौ रावबो दासिमबो हमदांनो हायाखै जानो हागौ आरो बेखौ जों साननानै नायफ्लाङाखै। बेहायदि सैतान एबा मोदाया बाहागो लानानै दङ आरो बे ड्रेसखौ गाननायनि गेजेरजों जोङो मानसिफ्रा जे खैफोदाव गोग्लैगासिनो दङ, बेखौ जोङो भाबिबाथाय जोङो हमदांनो हागोन आरो जोङो बेखौ भाबिनानै नायब्लाथाय, जोङो साननानै नायब्लाथाय, बिजिरनानै नायब्लाथाय जों बेखौ मोनदांनो हागोन। बेबायदि ड्रेसफोरखौ गाननायाव मानसिफ्रा फाफआव गोग्लैगासिनो दङ आरो बे फाफआव गोग्लैहोग्राया सैतानानो आरो बे फाफआव गोग्लैहोनायनि गेजेरजों सैताना जोंखौ नोरगाव लांनो हास्थायगासिनो दङ। बेखौ जोङो रावबो मिथिया। बिनिखायनो आङो बे भिडिअ'खौ बानायनाय जादों जाहाथे जों बयबो आं बुजिनायजों लोगोसे, आं मिथिनायजों लोगोसे नोंथांमोनहाबो बयबो मिथिनानै मोनो आरो जे बेनिफ्राय गोजानाव थानानै जोङो गावखौनो नोरगाव आवगायलांनायनिफ्राय बासायनानै लाखिनो हायो। ओरैबायदि हिन्जाव माहारिफोरनि ड्रेसफोर दङ, जाय ड्रेसखौ गाननायाव जे बिसोरनि हिन्जाव माहारिनि गासै मोदोमखौनो नुनो बाखि थाया। बेबायदि ड्रेसफोरा जाहैबाय जे हौवा माहारिनि थाखाय मोनसे एट्राक्टिभ ड्रेस। बेनिखायनो बेबायदि ड्रेसखौ गाननायाव जे जाय गानग्रा बिनिबो खहा दङ, नुग्रानिबो खहा दङ आरो गानग्रानिबो खहा दङ। माबोरैहाय? बाइबेलाव बुंदों जे बेबायदि ड्रेसफोरा एकदम लाजिनांथावथाव। बेनिखायनो बुंदों जाहैबाय, नोंसोरो लाजिनांथावथाव ड्रेसफोरखौ गाननानै गावखौ दा समायहोथों होननानै बुंदों। नाथाय इसोरनि गियानफोरखौ, सास्त्रनि गियानफोरखौ लानानैसो जोङो मोजां हाबा मावनो गोरों जानानैसो जोङो गावखौ समायहोथों होननानै बुंदों। दा बेबायदि ड्रेसफोर गाननायनि जाहोनाव दिनै गोबां आइजोफ्रा जे खैफोदाव गोग्लैदों। माबोरैहाय गोबां हिन्जाव माहारिफ्रा खैफोदाव गोग्लैदों? बेयो जाहैबाय जे दिनैनि मुगायाव जोङो निउस चेनेल जोङो नायबाय थाब्लाथाय जों गोबां खोनानो मोनो जे गोबां हिन्जावफ्रा जे रेप खालामजानानै बेबायदिनो जबरदस्त बेबायदिनो बलात्कार खालामजानानै गोबाङा जिउ खोमानानै लानांबाय। बेबायदिनो हौवाफ्राबो जायफ्रा बेबायदि बलात्कार खालामनानै हिन्जावफोरनि सायाव खामानि मावदों, बिसोरबो गावखौनो फोजोबस्रांनानै लादों। बेयो दाया गावसोरनिनो। माबोरैहाय? जे जोङो निउस चेनेल नायब्लाथाय जोङो नुबाय थायो जे बारा गोबाव जायाखै, जे बावैसो सिगाङावल' जोङो इण्डियान गभर्नमेन्टआ जोङो फासि होनायखौबो जोङो नुनो मोनबाय। जे बिबो बेबायदि खामानिनि थाखायनो जाबाय। बेबायदिनो जोंनियाव बे ड्रेसआ, बेबायदि लाजिनांथावथाव ड्रेसआ जोंनियाव खहा लाबोगासिनो दङ। जों मानसिखौ फोजोबस्रांगासिनो दङ। जे हिन्जाव माहारिखौल' नङा, हौवा माहारिखौबो, मोननै साइडखौबो बेबायदि ड्रेसफोरा जों मानसिखौ फोजोबस्रांगासिनो दङ। बेबायदि लाजिनांथावथाव ड्रेसनि डिजाइना जों मानसिनि डिजाइन नङा, बियो इसोरनि डिजाइन नङा। बे डिजाइना जाहैबाय मोदाय एबा सैताननि डिजाइन। दा बे सैताना गावनि डिजाइननि गेजेरजों, ड्रेसनि सायाव डिजाइन होनायनि गेजेरजों मानसिखौ फोजोबस्रांगासिनो दङ, फोजोबस्रांनो नाजागासिनो दङ, मानसिखौ फाफआव खोख्लैनानै नोरक फारसे आवगायलांहोगासिनो दङ। बेबायदिनो जोंखौ ड्रेसनि डिजाइनजों सैताना जोंखौ फाफआव खोख्लैगासिनो दङ, जोंखौ फोजोबस्रांगासिनो दङ। बेनिखायनो जों बयबो केयारफुल। जों महिलायानो जा, जोङो हिन्जावसाफोरानो जा, हौवासाफोरानो जा, जेन्टसफोरानो जा, जोङो बयबो केयारफुल। बे ड्रेसनि सायाव जोङो केयारफुल जानांगौ, नङाब्ला जोंखौ बियो फोजोबस्रांगोन। बिनिखायनो बोसोन बिजाब 30 बालाबनि 30 सिरियाव बुंदों, बेहाय बेबायदि बुंदों,
नायनो मोजाङाव सोलिनाय दं, समायनायाव रहायलांनाय दं, नाथाय जाय हिन्जावा फोरबोखौ मान होयो बियो बाख्नाय जायो। नायनो मोजाङाव सोलिनाय दं, समायनायाव रहायलांनाय दङ, नाथाय जाय हिन्जावा फोरबोखौ मान होयो बियो बाख्नाय जायो। जोंनि बेफोर गासैबो इसोरनि शास्त्र मिथियैयाव जायो, जे बाइबेलनि गोथां रावखौ जोङो मिथियैयाव बेफोर गासैबो जायो। बेनिखायनो जों बेफोर गासै सैताननि फाननिफ्राय जोङो बारग'नांगौब्ला जोङो इसोरनि शास्त्र बाइबेलनि गोथां बाथ्रायाव जोङो थानांगोन, अब्लासो जोङो बेफोरनिफ्राय बारग'नो हागोन। बाइबेलनि शास्त्रआव थाबाय थायोब्लासो जोङो मिथिनो हागोन जे जोङो मानसिया माबायदि ड्रेस गाननांगौ आरो माबायदि ड्रेस गाननायखौ इसोरा हामजायो, आरो इसोर हामजानाय ड्रेसफोरखौ गानोब्ला जोंहा जेनिबो खहा जाया। बेफोरखौ जों बाइबेलनि गोथार शास्त्रआव थाबाय थानाय मानसियासो मिथिगोन। बेनिखायनो जों बयबो बे बाइबेलनि गोथां शास्त्रखौ जोङो फरायनो नांगौ आरो बे शास्त्रनि बायदि जोङो जिउ खुंलांनो नांगौ। लाजिनांथाव ड्रेसफोरा जोंखौ पाप मावहोनानै नोरक फारसे दैदेनलांगासिनो दङ। बेनिखायनो बिनिफ्राय जोंखौ आनज्रायनानै थानांगौआ जोङो शास्त्रनि बादियै सोलिनाय। लाजिनांथाव ड्रेसखौ गाननो होआखै, बेबायदि सोद्रोम सिम्पोल ड्रेसखौ जोंखौ गाननो होदों। बेबायदि सोद्रोम सिम्पोल ड्रेसखौ गाननानै जों गावखौनो गाव नोरकाव आवगायलांनायनिफ्राय गावखौनो गाव बासायनानै लाखि। मानोना आंनि आंगो लोगो नोंथांमोन, आङो बारा गोबाव बुंनो सानासै। आङो दिनै बेखिनि सुंद' भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बाइबेलनि शास्त्रनि मदद लानानै ड्रेसनि सोमोन्दै फोरमायबाय। बेखिनि फोरमायनायाव नोंथांमोन आरो आंबो जों बयबो बुजिबाय, आं बेखौ आसा मिजिं लाखियो, आरो जोङो बेनिफ्राय बारग'नो हायो, आं बेखौबो मिजिं लाखियो। जोबनायाव फोजोबनायनि सिगां आं नोंथांमोननिसिम खावलायो, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो आरो नोंथाङा बयनिबो सिगां नायनो मोनो। भिडिअखौ नोंथाङा नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुनाबो बे बाथ्राखौ बुजिनानै मोनो आरो नोरकाव आवगायलांनायनिफ्राय गावखौनो गाव बासायनानै लाखिनो हायो। दिनैनि थाखाय एसेनोसै। जों बयखौबो फोरबोआ आशीर्बाद होफ्लायथोंसै। बासायगिरि फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै फोजोबनाय जाबाय। आमेन।